फैलायबाय लोगोफोर दसे ओंखाम जाखांनानै आं दा आंनि न' गोदान लुबाय थानाय सिङाव दसे जिरायदां ओंखाम जाखांनानै लोगोफोर न'आबो कमप्लिट जायाखै। लाइभआव फैलायबाय दसे टाइम पास नोंथांमोना नायनो हागोन नै। नैबे आंनि खिथु साइडथिंजायनि बेक साइडथिंजायनि रुमा दिनै धालाय होनानै गला होजोब्बाय आरोना। बे आं जिरायनाय रुमा दंबावो दरजा दं ओमफ्राय सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट लिरना हरबानो जाबाय। गरमखाय उन्दुनो बाथ'दों। ओरैनोथ' गामि साइडआव जोंहा थाब थाब उन्दुथारो। दा गरम मोननानै उन्दुथ'वाखै आरोना ओरैनो न' गोदानाव दसे लाइटआव जिरायनानै दङ। दासो ओंखाम जाखांदां। माथो रावबो नाया नामा कमेन्ट बर्डफ्रा माथो रावबो। गरमथार न' सिङावबो जायगाया लाइटनि थाखायनो। आंनि खाथियाव नै मिस्थ्रिफोरनो अस्त्रफोरबो दंजोबो नै गासिबो मिस्थ्रिफोरनि अस्त्र। आरो बेलसा सान्द्रि गुनानि बाला सालिग्रा। मथा मथि सप्ता खनसेसो लाबावगोन आरो कमप्लिट जानो। बिनि उनाव रं सं दंबावो कारेन्ट वायारिं दं रं दङ। दरजा मोनथामाबो बानायनानै बाहेरायाव दंथ'यो। मोनसे रुम फिसा बानायदों बेवहाय जोंनि हिन्दुफोराव इसिं होनो बेखौ लोखि दोनग्रा माइनाव दोनग्रा।
सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरद' लोगोफोर। बर्थमान कारेन्टआ बिराद मोजां दङ दा थाङाखै कारेन्टआनो। रावबो माथो मेसेज हरथ्रा लोगोफोर रावबो नायथ्राखै नामा? सोरबाफोर कम्पिउटारनि सोमोन्दै कम्पिउटार गाज्रि जानायनि सोमोन्दै सोंनोबा सोंहरनो हागोन। आं हानायखिनिखौ खोन्थाहरनो हागोन। आं जाखिनि एसे एनै मिथिगौ बेखौ खोन्थाहरनो हागोन आं लोगोफोर। सोरबाफोर कम्पिउटार प्रब्लेम जादोंबा आंनाव सोंहरनो हागोन। गोलोमबायसोलै माथो। सारायफलि मिस्ट्रिनि अस्ट्रनि ओरैनो मिस्ट्रिफोरनि अस्ट्र गासिबोनि। गरम मोनथारबायलै माथो। दोनथ'नोसैलै लोगोफोर सोरबाफोर नायदोंबा गुड नाइट।